जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो। खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर दा प्रमद बन्धु बिथांनि रावखौथ' नोंथांमोना मोजाङैनो माने मिन्थिखाबाय रायजोफोर नङा होमब्ला खुला खुलि माने बेखेवाबाबो जाबाय होनजायो आरो दिनैनि दिनाव दा खौसेखौ लानानै राजनिति खालामोब्ला हारिनिसो मोनसे खहा जानो हागौ। दिनै प्रमद बन्धु बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो रायजोफोर दा जोङो बेखौ सिन्था खालामनांगोन। जेब्ला बिथांमोना सरखार सालायदोंमोन BJPजों थानानै होमब्ला बिथांमोनहा हारिनि अलखदखौ हारिनि खैफोदखौ मानो नुवाखै मेन पइन्टआ बिसो रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना सरखार जोबनोसैखाय एबा सरखार जोबनायखाय दिनैसो बिथांमोना हारिया अलखद जानो हागौ माने बे माबाखौ नोजोरखौ नुहुरबाय आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा जोङो दिनै बेखौनो बुंनांगोन जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा सरखाराव फैयो हारिया खैफोद जायाखैमोन थारमानि मा होनो बिदिखौ बै हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव सरखार जोबनाय लोगो लोगो खौसे जायाबा हारिया अलखद जागोन बे बाथ्राखौ बिथाङा क्लियार हिसाबै बुंबाय। दा बयनिबो गोसोआव मोनसे सानाय थायो रायजो राजाफोर दुखु मोननानै रागा जोंनानै लाब गैया। आं जुदि बबेबा खेथ्रआव सोरजोंब्ला माबा मोनसे गोसोआव देहायाव आघात होजायोब्ला बै देहानि आघात गोसोनि आघातआ माने लाइफ टाइम बे थायो रायजोफोर लाइफ टाइम जेबो खालामनो हायाब्लाबो माने बै आघातफ्रा माने गोसो आरो गोरबो जिउआव माने लाइफ टाइम थायो आरो दा जोङो बेखौनो सिन्था खालामनांगोन। दा दिनै थिग बे समानो प्रमद बन्धु बिथांनि लाइफआव माने हिस्ट्रि हिसाबै फैगासिनो दं रायजोफोर। राजनितिखौ दिनैनि दिनाव सोर माने जुरिजेनामोन नङा होमब्ला दा बै समाव खौसे जानो होनब्लाय प्रमद बर' बिथांनो नाङा बे BPFखौ होनबाय माने बे BPF दोलोखौ माने लाफानांगौब्ला माने जोंना एकदम पार्टिनि गेजेराव बाहागो थोनाय नङा होननानै हाग्रामा महिलारि सारखौ जोगारबाय। दिनैथ' नोंनाव बिफदआ फैबायना प्रमद बन्धु 120% नोंनाव फैबाय दिनैहाय फाला बदल होनदों। दा नोंथाङा दिनै सिन्था खालामनांसिगोन फैगोन समाव नोंथाङा बबे दोलोजों थांगोन नों बेखौल' सिन्था खालामदो। जोंनि बर' रायजो राजायाबो बे प्रमद बन्धु बिथां माने बे थगायसुला माने बिथांखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो मदद खालामला होननानै दिनै दिनाव दखाने बाजारे जेरावखि जाया मानो माने बुङो आरो रायजो राजाफ्रा। दा दिनै बिनिखायनो बिथाङा एसे थाल मोनदों रायजोफोर ओरैबायदि थाल मोनबाय नैबे प्रमद बन्धु बिथांनि सरखारा बे बाराव हले सेसलै होननानै प्रमद बन्धु बिथाङा थाल मोनबायब्रा रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै जाय मानसिया खौसे होननायखौनो सुखुवा खौसे होननायखौनो सैया खौसे होननायखौनो माने मोजां मोना खौसे होनबानो एलार्जि जाग्रा मानसिया दिनैनि दिनाव खौसेखौ मानो नांगौ बे हाग्रामा महिलारिनि दोलोआ जोबस्रांसिगोनलाय जोबस्रांबाय होनलाय फाग्ला बे दोलोखौ मानो नांगौ प्रमद बन्धु नोंथांनो दा बेफोरबायदि जादों आरो नोंथाङा दुखु मोननानै लाब गैया आरो नोंथाङाथ' सरखारा जोब्बाय 15-20 दिनसोल'सै नङा होमब्ला आरो बेसेबां खामायगनो हाखो बे नोंथांनि सायाव थाहैबाय आरो रायजोफोर जिखुनु माने एसे मिनिनोबो ओंखारलां बे प्रमद बन्धु फाग्लानि डायलगफोरखौ गोसोखांबा आरो दा जोङो ओरैबायदि सानो आरो दिनैनि दिनाव जाय सानाय जाय गाज्रि थासारिखौ जाय गाज्रि समखौ हाग्रामा महिलारि सारनि सारा जिउ सोलेराव नोंथाङा बुथुमनानै होबाय नङा होमब्ला दा बैखौ हाग्रामा महिलारि साराखि बावगोन बे रायजोफोर बावनाय नङा रायजोफोर आरो हाग्रामा महिलारि सारल' नङा दिनैनि दिनाव दोलोआव थानाय जिर'निफ्राय लानानै जेसेबांसिम दोलोआव दङ बै बिथांमोना रावबो बावनाय नङा प्रमद बन्धु बिथाङा ओरैबायदि खालामदों बे दोलोखौ होननानै दासिमबो गोसोखाङो। दा दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथाङा खौसे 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 हाजारखि खौसेनि नाटक गायबाय था जेबो लाब गैया आरो नोंथांमोन बायदि गोथै दोलोजों थानाय माने मा होनो मा जायो नैबे BPF दोलोआबो सेवफागोन होननायसो जाहैबाय आलु गेसावजों थाबा आलु मोजाङाबो सेवफायो होननायसो जाहैगोन रायजो राजाफोर दा बेफोरबायदि आरो रायजो राजाफोर दा दिनै बिथांमोननि दोलोआ गोथै खाथारसै दा बै समाव हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि दोलो BPF बे समाव बिथांमोना मदद होआखैमोन ना बिथांमोना बुथारनोसो नागिरदोंमोन
बिथांमोनाथ' बे BPF दोलोखौ माने मदद होनानै मोजां लामाजों लांनो फोथांनो होननानै बिथांमोनाथ' सरकाराव फैयाखैमोन बे BPF दोलोखौ थल्ल' थिंलिं बुथारजोबनो लांदां खालामनो होननानैसो बे दिपेन बर' बिथांमोन आरो मा होनो प्रमद बन्धु बिथांमोनाथ' सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय हायाखै दा दिनै फैयै फैयै फैनानै ओरैबायदि BPF दोलोआ स्ट्रं जाबाय आरो बे स्ट्रंआनो स्ट्रं माने खुनु रावबो दोलोआ जुजिनो हानाय खुनु माने गोहो गैला आरो दा दिनै प्रमद बन्धु बिथाङा बेखौ नुहुरदों रायजोफोर खौसेथिनि मुङाव राजनिति खालामबा हारिया अलखद जागोन दासो नुबाय प्रमद बन्धु अलखरा मा बुस्थु आरो नैबे नोंसिनि दोलोआ थैनो थांनायाव BPF दोलोआ खुनु बोखांग्रा गैया बै समाव नोंथाङा जुदि BPF दोलोखौ अनसायोबा बोखाङोब्ला सरखार सालायोमोनब्ला जयै खौसेयै नोंथांमोनखौ अनेक मदद होगौमोन आरो बोखांगौमोन आरो दिनै बेसेबां माने बे BTCआव ग्रें ग्रें माने डेभेलप जागौमोन बेखौ सिन्था खालामनांगौमोन दिनैसो थांखांनाय समफोरखौ लानानै नोंथाङा खाफाल बुबाबो जेबो जाला बे खाफाला जेसेबांखि बुवा मानो माने जेबो खामानि गैया सागोनसो आरो दा बेफोरबायदि समा प्रमद बन्धु बिथांनि लाइफआव फैबाय लोगोफोर दा बिथांमोना 5 बोसोर माने मा होनो सरखार सालायबाय साखो माखो नङा होमबा गानै जोमै मालायनि सिङाव थानानैब्लाबो माने खामायबाय एसे एनै खामायनो हाबाय जानांगौ दोलोआव थाग्राफ्रा आरो किन्तु बाकिखिनिया जिर' जायनि थाखाय दिनैहाय गोबां जायगायाव दोलो नागारदों आरो हाबदों दोलो नागारदों हाबदों नङा होमब्ला दा आदा प्रहलादमोन आरो आदा बिक्रम दैमारिमोन बिथांमोना दिनैनि दिनाव बुंबाय थादों बे सरखार गैयाबाबो बे दोलोआव मानो जेव जेव फैबाय थादों होननानै थारमाने बेफोर जाहैबाय मोनसे सोलायनाय परिबर्तन बन्धुमोन UPPLनि बन्धुमोन रागा जोंनानै लाब गैया एबारनि इलेक्सनाव माने सान्थि इलेक्सन जागोन खुनु बुलायला सोलायला जेबो गैया दा बिनि गेजेराव माने UPPL दोलोखौ रायजो राजाफ्रा माबायदि बिदाय होगोन आरो बै सासे सानै माने IT सेलनि UPPLनि बिथांमोना दिनैनि दिनाव माने ओरैबायदि सिन्था खालामगोन बिथांमोना जायाखसै बे UPPL दोलोजों लोगो लानानै सेस मान सनमान जोंहासो सेस जाबाय होननानै माने बुंनांगोन आरो लास्ट पर्यन्त फाइनालि आरो बेहा गोदान माने फिउचारनि थाखाय जेबो प्लेनिं गैया सरकारा BJP सरकार दं बे हिसाबै आङो BJPआव थानानै माबा मोनसे डेभेलपमेन्ट मावनो हागोन नामा सानदोंमोन दा बहायबो नुबाय आङो बहाय जोंनि बर'फ्रा जायगा गैया बे फाग्ला रेव रेवा नामा रायजोफोर बेथ' माने जघन्य लिडार होनांगोन आरो माने बर' जाथियाव माने बेफोरबायदि लिडार थायोब्ला माब्लाबाबो माने हारिया जाथिया माने जौगायालै रायजोफोर जेरै नाम एरै माने बिथाङा आरो जेरै रेव रेवा आरो हारिखौ जाथिखौ माने सिबिनो होननानै माने BJPजों थांदोंमोन जाहैदों नङा होमब्ला फाग्ला नोंनाव जुदि प्लेनिङा जुदि दंमोनब्ला नोङो बे दोलोआव थानानैनो रायजोफोरनि मोजां मावनो हायोमोन मानो हाया BPF दोलोआ बे 15 बोसोराव जेसेबां उन्नति जेसेबां डेभेलप बे BTCखौ माने जिर'निफ्राय लानानै स्टार्ट खालामदों बे BTCआव मा दंमोन रेव रेवा नार्जारी नोंथां मा दंमोन दिनै नोंथांमोन बायदिनि जेनाखि लाइफ केरियार जेनाखि नोंथांनि पलिटिकेल केरियार बै केरियारफोरखौ मा खालामदों हाग्रामा महिलारियासो दानानै होदों नोंथांनो दिनै हाग्रामा महिलारि सारनि थोरसियाव जाबाय नोंथाङा गोजो जाबाय थुमबाय जायगा जालायलायै लास्ट पर्यन्त हाग्रामा महिलारि सारनि थोरसियावनो खिनानै गालांबाय नङा होमब्ला दा बेफोरबायदि लिडार बेफोरबायदि लिडारा बर' जाथिनि लिडार जानो समाया रायजोफोर बेफोर लिडारा जाहैबाय बर' जाथिनि मा होननांगोन मासे बियादसो होननांगोन दिनै बिथांमोनखौ जाय बियादा जाथिखौ दंस' खालामनो हायो दिनै बै समाव BPFनि जानानै बिथाङा इलेक्सनाव देरहालांदोंमोन दा BPFखौनो दिनै बिमा बिफा गैजायै बायदि बिथाङा खारदोंना खाराखैमोन BJPआव खारदोंमोन बिथाङा दिनै BJPजों जेबो सुबिदा आरो जेबो चान्स होजायैखायसो माने थोनाय बायदि माबा मोनसे सुबिदा मोनैखायसो बिथाङा नैबे UPPL दोलोआव बिथाङा फैनो गोनां जादों रायजोफोर बेयाव जेबो गैया माने बेयो जाहैबाय उदैनि थाखा फैसानि गादिनि प्लेनिङा बेनाव दं रायजोफोर दा बै प्लेनिंखौ लानानैसो बिथाङा ओरै दोल सोलायलाय ओरै दोलो सोलायलाय ओरै दोलो सोलायलाय सोलायबाय थायो जेबो गैया मोजां लिडारा फाग्ला ओरै खारलाय खारो नामा मोनसे दोलोआवनो था जाथिखौ मोनसे दोलोनिफ्रायनो नायनो हायो नों ओरै बारनानै नों बबे जायगायाव
माने दोलो सोलायनानै बबेयाव चान्स मोननांगौ जाखो आरो दिनै जाय दोलोआव नोंथाङा थांदों प्रमद बन्धु बिथांनि दोलोआव बै प्रमद बन्धु बिथाङा रेव रेवा नार्जारी नोंथांमोन बायदिनिफ्राय 99% माने एडभान्स माने मा होनो बिदिखौ गोरोंसिन दा नों प्रमद बन्धुमोन बायदिजों मा फात्ता मोननो दिनै बिबारनि दोलोआ मा दिनै रेव रेवा नार्जारी बिथांमोना मिथियामोन नामा आरो दिनै जाय दोलोआव बिथाङा थादों रेव रेवा नार्जारी बिथाङा आरो बे दोलोआव थानाय जायनाखि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा रेव रेवा बिथांमोन बायदिखौ मोनबो चान्स होनायाव गैया जिहेतु दिनै बिसोरखौ फोथायला दिनै प्रमद बन्धु बिथाङा रेव रेवा नार्जारी बिथांखौ मारै फोथायनो दिनै BPFनिफ्राय बिथाङा देरहालांबाय दिनै BJPआव ब्लक थांबाय दिनै BJPजों जोगारनानै दिनै नैबे ट्रेक्टराव थ्रोब हाबफैलायबाय दा बिदि लिडारखौ सोर फोथायगोन रायजो राजाफोर रावबो फोथाया